हेलो गेमार्स बर'सा गेमिं चेनेलाव बयखौबो बरायबाय। दिनै जों बे भिडिअनि गेजेरजों मोनसे गोदान ट्रिक सोलोंगोन हा। एक्चुअली ट्रिक नङा बे जाबाय मोनसे इनफरमेशन। गोबाङानो बे इनफरमेशनखौ मिथिया खिन्थु गोबाङानो मिथिखागौ आरो। स' फैदो बिदिब्ला जों बे ट्रिकखौ सोलोंदोनि। आच्छा पाबजियाव जे मोनसे इउसि होननाय थायोना बे आननन कारेन्सि बेखौ जों फ्रियावनो बोरै मोननो हागौ? फ्रि एबा गोरलै राहायैनो जोङो बोरै इउसि मोननो बेखौ जों दिनै एसे सोलोंनि। बेनि थाखाय जों थांनांगोन बै जे स्टार्टनि खाथियाव शेयार पार्क दङना बे शेयार पार्कनि आगदाथिंजाय थानाय बै ट्रफि रखम पिक्चाराव बेहाय थुना होनांगोन। बेहाय थांनानै जों मा मोनगोन मोनसे अपसन फैगोन र'। बेहाय थुना होयोबा बिदि अपसन फैयो हा। बिदि अपसन फैनायनि उनाव जोङो बै जे बनास चेलेन्ज लिरनाय दङना बे बनास चेलेन्जआव थांनांगोन जोङो। बैहाय मा मोनगोन जोङो बनास चेलेन्ज भाउचार मोनगोन। आंनियाव दा बेसेबां दङ मोनब्रै दङ नंगौना? बे मोनब्रै दङ बेखौ जोङो बारायनो हागोन। बारायनो थाखाय जुदि नोंहा इउसि दंखायोबा इउसि होनानैबो बायनो हागोन आरो। मोनसेयाव 10 थाखा खरि लायो। जेसेबां गोसोबादि जों बायना लानो हागोन बेखौ। नाथाय जों बेखौ फ्रियावबो मोननो हायो। बोरैहाय? जों बे थिम्ड एन्ड रिकमेन्डेडआव थांनानै गाहायथाराव नुदोंना जोङो उइकलि रिपर्ट होननाय बे उइकलि रिपर्टआव थांनानै जोङो मा मोननो हायो गाहायथाराव थांनांगोन जों र'। गाहायथाराव थाङोबा जोङो मोननैसो बुस्थु कालेक्ट खालामनो हायो। बेहाय जोंना बे बनास चेलेन्ज भाउचारबो थायो नंगौना? बे भाउचारखौ जों कालेक्ट खालामनानै बेजों जों उनावहाय भाउचार चेलेन्जखौ गेलेनो हायो। थांनानै जोङो इनफरमेशनफोरखौ नायनो हायो माबायदि माबोरै बेहायनाय। जों टप पजिशनाव थांबा 1500 मोनगोन रिवार्ड्सखौ। सेकेन्ड पजिशनाव 1000 बिदिनो थाङै नै बेसेबां थाङै जोङो मोनसे गेमाव जिहेथु 60 प्लेयार्स थायो। जुदि 60हालागै थाङाबाबो 64हालागै थांबाबो जों 10 पइन्टसखौ मोनगोन आरो जों रिवार्ड्स पइन्टखौ। बैसे रिवार्ड पइन्ट मोनबायना बे रिवार्ड पइन्ट मोननानै जोंना नैबेहाय जमा जागोन। आंना दासिम 873 दङ नंगौना? बे जेसेबांनो गेलेबाय थागोन एसेबांनो पइन्ट मोनबाय थायोबा नोङो स्कर खालायनो हायोबा बे स्करा बारायलांबाय थागोन। बेनिफ्राय जेब्ला रिडिमाव थुना होयोना होमबाना रिडिमाव थुना होबा जोंना बेबायदि मोनसे इन्टारफेरेन्स फैगोन। होमबाना बेहाय माबायदि रिडिम खालायनो मा रिडिम खालायथावना बुस्थुफोर दङ बेफोर ओंखारगोन आरो इयाव। र' लड जानो हायाखै नेटआ बाहाय स्ल'। नै लड जाबाय। बेहाय जों अपसन दङ गोजौआवनो इउसि दङ मोननै बक्स। बे 100 इउसि 100 इउसिनि थाखाय जोंनो 1000 बे रिवार्ड पइन्ट नांगौ। आंनाव थोजासे गैया नंगौना? बेबायदिनो बायदिसिना दङ। बे उइकलि जोंना चेन्ज जाबाय थायो बा रिफ्रेस जाबाय थायो। जों उइकलि बेखौ गोदान लानो हागौ। आंनिया रिवार्ड पइन्टआ बेसेबां जाखो 1188 जाबाय नंगौना? दानिया आङो रिडिम खालामसै। रिडिम खालामनो थाङै नै आङो 100 इउसि रिडिम खालामनोसै। जाबाय थुना होबाय बुम नै आंना थांबाय। मेलाव थांबा बे इनबक्सआव थाहैसिगोन आंना गेमाव। दानि गेमाव फैफिननानै मेसेजाव नायबा नुबाय नै इउसि गोजौआव नंगौना? नै इउसि 100 इउसि मोनबाय आं। बेखौ कालेक्ट खालायबाय नै 100 इउसि। बेनो लोगोफोर बेबायदिनो नोंथांमोना गोबां इउसि कालेक्ट खालामनो हागोन गोरलै राहायैनो।